Thank you, Jesus. Praise you, praise you. Hallelujah, hallelujah. Name Kuskonai, praise the Lord. Jesus' name, praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Thank you, Jesus. Praise you, praise you, praise you, praise you, praise you, praise you, praise you. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Thank you, Jesus. Praise you, praise you, praise you, praise you, praise you. Hallelujah, hallelujah, hallelujah. Angni purbani chane praise chala, praise chala, praise chala. Angni purbani chane Jesus, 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 Jesus. Oh, this ne mauna haije begani gasti ko bahagla ni gasti ko kangra minister ka bangkara. Sina ne perkone gajan kalam de purbani ni pongche bata de bini gasti bedyani chane perkone gajan kalam. Na dari Jesus ne gotai de. Oh, chini se kata apa? Nini ma kata me dari jatum. Nini raiti apa itu? Nini gacari kau teri jawab dengan hak teri jatuh. Jeng ni jana nanggo kau teri jana. Ari jini or dai kalam jana nakar. Jari jeng bajini or dai kalam jana nakar. Ajeng kan jana dalam babi kan bajeng kabuka. Amen. Kita pray dalam. Na jari jisni nggak pray dalam. Pray dalam. Pray dalam. जोंनि सोरजिगिरि गोथां इसोर आफाखौ हामबाय थानो आरो लोगोसे अनसुलि आइमारियाखौ नों बबेनिफ्राय फैदों आं रौतानिफ्राय फैदों रौता मा गामि रौता दैगला बेनिफ्राय दा नोङो नोंनि नामा मा नाम आं अनिमा ब्रह्म आं जोंहा न'आव खृष्टान आं ब्रह्म हौवाजों हाबा जाफैदों बे दं नामा हौवाया दङ आच्छा मा दं बेथ' ओरैनो फैनाय सोमखोर ब्रह्म जोंनि गेजेराव जेरै ब्रह्म बाथौ गासैबो फैदों बेनिखायनो जों बिथांनि थाखाय बेहाय गसंफैबाय जों बिथांखौ हामबायनि आखाइ खबना होदों नोंथांनि नामा मा नाम सोमखोर ब्रह्म सोमखोर ब्रह्म सोमखोर ब्रह्म नों मा धोरोमनि मानसि आं ब्रह्म धोरोमनि ब्रह्म आच्छा नोङो ब्रह्म धोरोमब्लाबो दिनै जोंनि बे खृष्टाननि मोनसे प्रेयाराव नोंथाङा बाहागो लानायाव जिउआव मा मोन्दों फालाय बिराद गोजोननाय मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों नों मालाबा बेबायदि प्रग्रामफ्राव बाहागो मोनफेरबायमोन नामा ओरैनोथ' बिदि प्रग्रामाव बाहागो मोनाखै लाफेराखै आं ओरैनो ओजोंहाय जोंहा बिहावनियाव आं प्रत्येक माबायाव डिसेम्बराव थांनाय जायो क्रिसमासनि डिसेम्बरफ्राव थाङो नाथाय बेबायदि रिटिक जानाय एबा बेबायदि बिनाय हाबाफारिफोरखौ नों मोनफेरबाय मोनफेराखै दिनैनि फार्स्ट जादों दिनै फार्स्ट माने दाख्लै 13 थारिखआव फैबाय आच्छा बेयाव बे जोंनि धोरोमनि खामानि मावनाय इसोरनि खामानि मावनाय बयनिबो थाखाय जों बियो आरो बे बिनायजों लोगोसे दिनै नोंनि हिन्जावनि थाखायबो जों बिनो आरो नोंबो गावनि हिन्जावखौ बे खृष्टाननि बे बिनायफ्राव फैनायाव नों माबाफोर हेंथाफोर दङ नामा ना हेंथा गैया फैनायाव जेबो हेंथा गैया नों गोसो गोथारैनि बिनि आर'ज खालामनायाव नाथाय जोंनाव बेयाव फैब्लादि सोरबा ब्रह्म सोरबा बाथौ सोरबा गुबुन डिनोमिनेसन खाथि जानांगौ बे नङा जों बयनिबो थाखायसो बियो दा नोङो दा बाहाय फैनायाव नोङो माबायदि गोजोननाय मोन्दों फंनैसो बुंनो हागोन नामा गोजोननायाथ' माने आं हिन्जावनि माबा जानानै फैदों नालाय गिनाय जानानै माने बेयाव फैनाय जादों ओमफ्राय दा बिनि सोखानायखौ मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोन्दों आच्छा नोङो जिसुनि सायाव नों जिसुखौ फोथायोना फोथाया फोथायो आच्छा नोंनि फोथायनाया नोंखौ सोखागोन आरो नोंनि फोथायनाया नोङो बोर मोनगोन दा बेनिफ्राय नों बाय थाबाय थाथ' जों आं नोंनि हिन्जावनि खाथियाव आं बुंनोसै नों माबादि जादोंमोन मा बेराम जादोंमोन आरो मानो फैदोंमोन नों बुंलायदों आङो गामियाव मानसि सासे थैदोंमोन ओमफ्राय बेयाव थांदोंमोन ओमफ्राय थांनानै आङो सिगां न'निफ्राय थांनायाव आं बिराद मोजां जेबो जायाखै ओमफ्राय थांबायबो नायहैबाय थाबाय ओमफ्राय गोथै लांजासिम आङो थाबाय ओमफ्राय थाबाय थानायाव बोरैबा मानसिफोरा बायदिसिना बुंबाय बिनि आत्माया बेयावनो दं बेयावनो नायगासिनो दं दा जोंसो नुवाखै बियो बेयावनो गिदिंगासिनो दं होनबाय ओमफ्राय आंनि बिखायाव थब नांनाय मोनबाय बोरैबा गोसोआव बेबायदि बुंनायाव ओमफ्राय गोसोआव आं गाहाय गोजौ मोनलाबायबाय गावखौनो गाव अबेयाव दं ओमफ्राय दानिया आं होनबाय हौवाखौ बे गोथै गारनायाव थांबाय ओमफ्राय हौवाखौ बुंहरबाय आं प्रेसार जाखांबाय गोख्रै फै आं डक्टरनाव थांनायसै होननानैहाय ओमफ्राय बियो फैबाय आं न'आव थाङागारानो बे थैनाय न'खरनिफ्राय डाइरेक्ट हस्पिटालाव थांबाय हस्पिटालाव थांनानै प्रेसाराबो बारा जाबाय आंहा ओमफ्राय बारा जानानै मुलि होबाय दसे जिरायबाय थादों नों बेयावनो जिरायबाय थाथ' र' होननानैहाय खुगायाव आङो मोनसे ड्रप सेबस'ना होदों प्रेसारा बारा दावखोनायखाय ओमफ्राय सेबस'ना होनानै दसे थाबाय बिदिनो बिखाया दुब दुब सौबाय थाबाय डक्टराबो नों मानो थांनाङामोन होनबाय आंखौ ओमफ्राय
जिरायबाय थानायाव दाने दोंसे रोदाया बिराद गाज्रि साखांबाय आंखौ बोफ्लावनानै बोथोंनाय बायदि बे गोदोनासिम साबाय आंनि मुलि जानाया खाथियासै नामा सानबाय थाबाय आं ओमफ्राय डक्टरा दसे थाहोनानै इदिनो नायनानै थांदो मुलिखौ दिनै जाथ'नाङा गाबोन जादो होनबाय होमबाबो आंनि गोसोआ मानिला ओमफ्राय आं हौवाखौ बे गामि खाथियाव अजा दङ नायखांग्रा साइथिं खाथियाव थौ अजानाव थांनायसै होननानै आं लिंबावबाय बेखौ अजानाव थांबावबाय आं डक्टरनाव थांसि थांनानै ओमफ्राय अजाया बेयाव खुन्दुं दोंसे गानहोहरबाय ओमफ्राय सुनिबाराव फैफिन होनबाय आंखौ खुन्दुं दोंसेजों गोसोमजों मोजां मोनबाय मोनाखै गोजाजों गोमोजों खुन्दुङा गोसोम गैया ओमफ्राय आंखौ दोनहैबाय ओमफ्राय फिसालाया स्कुल दङ स्कुलाव थांबाय ओमफ्राय बे थैनायनि न'खरफोरनियाबो सोरबा स्कुलाव दंहैयो नालाय लाबोफादो होननानै बे आंखौ न'आव दोननानै थांबाय आंहा ओमफ्राय सान्थियानो गैया आंनि जिउआव ओमफ्राय दोननानै थांबाय बियो ओमफ्राय आं हारसिं थानो हाला न'आवबो रावबो गैया बिखुनजोमोन दं इसोर बेलेगाव थांदों ओमफ्राय बिजावजालिया दङ हारसिं आवा फावा जाबाय आंथ' हारसिं थानो हाखाला दाने आङो बिजावजालिजों जिरायनायाव आं जिरायहैदेरफाबाय ओमफ्राय एकदम बिखाया दाने हां सरथेनायसो बायदि मोनबावबाय बिखाया आं थैखासिगोन मोनबाय आं थैखासिगोन ओमफ्राय आंनि बिमाया आं न'आव थांबा गोथार थाव गोथार दै हरखाबाय थाखायो ओमफ्राय आं जिरायनोबो हाला गसंनोबो हाला गावखौनो एकदम बिखाया हां सरथे मोनबाय थाबाय आब' फै आं बैयाव थाव फुनहैनि दै लोंहैनि होननानै थांबाय होमबाबो आङो बे गैला नालाय बिजावजालिखौ आखाइयाव हमथानानै न'आव लाबोबाय दै गोथारखौ दासोमोन लाबाय लोंबाय थाव फुनबाय ओमफ्राय बिदिनो ओइदिनखालिथ' इदिनो थाबाय ओमफ्राय हरसे उन्दुनाय गैला आंनि मेगनाव उन्दुनो हाला माने मिखिमान थालाबो माबा माबि जाखांफैबाय थायो आरो बै थैनायनि साननाया रिफ्लेक्सन जाजोब्बाय सायामायाव गासैबो बै थैनिफ्राबो फैबाय थायो नामा थैनाया बेखौबो सिमां नुबाय सिमां मोगथां आं थांलाय फैलाय नालाय आंनि लोगोनि हौवा सिमां मोगथां ओमफ्राय दरखौ गावसिनि दरखौनो ब्ला खेवनानै हाबनाय नुबाय माबाय इसोरो गोदो उन्दुयो बिफाबो फिसाबो बेसे गोबाव जाखो बे जानाया सप्तानै बारबाय नामा बावाखै होनबालाय ओहो बावाखै ओमफ्राय थानो हाला आरो बिदि जाथाय जानायखायसो बाय सफैदों औ बिदि जाथाय ओहो सफैया दैमालुनावबो फैयामोन फैया ओमफ्राय अखानायै उन्दुनो हाला आरो आं थानो हाथारबावासै हौवाखौ लिंबावबाय आं ओइ दलगाव प्राइभेट हस्पिटालाव इयाव थांबाय ओमफ्राय प्रेसारखौ नायबावबाय प्रेसाराथ' बांद्राय एसेबां गैला होननानै ओमफ्राय थै खम जाबाय आंहा हेमग्ल'बिन खम मोनबाय ओमफ्राय बिदिनो मुलि हरबाय बेनो बे उन्दुनोखौनो ओंखारा बेनो बे ओमफ्राय एकदम गोजोननायखौनो मोना आरो ओमफ्राय आङो हरसे थाला सानबाय थाबाय डक्टरनाव थांबाबो ओमफ्राय आङो आदै दैमालु नोंखौ गोसोखांबाय आरो होमबानिया आङो आदै दैमालुनावसो थांनायसै नामा मबाइल नाम्बारबो गैया लोगो मोनबाबो मोनाबाबो आं थांथारनोसै आं उन्दुनो हाखाया नालाय हरसे नोंखौ गोसोखांबाय थाबाय आं नोंखौ फुङाव फैदोंमोन ना थांथारनोसै लोगो मोनबाबो मोनालाबो आङो बिसिनि न'खराव मोनहैलानो आं बे आदैनि नाम्बारखौ न'आव गैयाबाबो मोनगोन आं आदैनाव बिना होनो खावलायनो हागोन साननानै आं लिंबोबाय नों आदैखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय बेयाव बिजानानै थांबाय होमबाबो बिदिनो एसे आरामखौ मोनबाय ओमफ्राय बिदिनो धुप मोनबाय थायो आं आइखौबो बुंहरदों आयै आं उन्दुनो हाथारासै मा जाखो आं एकदम हांनानै सरथेबाय थायो उन्दुनो हाला आङो आयै सोरनोबा बिनो हरदो होननानै ओइ आदै बिदन रोनिखाथानि दङ ना बेखौ बिनो हरबाय ओमफ्राय बेयो हिलिंबो हरबाय आंखौ मबाइलजों ओमफ्राय बे सानसेखालि बे बिनो हरनायाव आङो आराम मोनबाय ओमफ्राय आरो 13 थारिखआव फैसिगोन नोंनि आदैनिया 13 थारिखआव फैबाय ओमफ्राय 13 थारिखआव फैनानै थांबाय बिदिनो आरो असान्थि माने जिउआव आं इसोरखौ मिथिलाबो मिथियै बायदि खालामबाय नालाय ओमफ्राय आरो बिदिनो असान्थि जाबाय थाबावबाय ओमफ्राय लोगोफोरा फैबाय आंनिया सानैसो आं इदि मोनो खोन्थाबाय थां बैयाव अजानाव थैनो ओंखारबाय थानायाबो मोजां जाबाय ओमफ्राय इदि गाज्रि माबानायफ्राबो मोजां जादों जोंहाबो बिफाबो फिसाबो आंबो साथामबो खाथिदों होनबाय आरो आङो बे 13 थारिखआव फैखांनानै आं अजानाव थांबावबाय नोंनि फोथायनाया गोनो गोथो खावनै जाबाय आरो थांबावबाय बेखौ लानानै थांबावबाय आङो ओमफ्राय थांनाय लोगो लोगो नेपालि अजा बे दिरुं खानाया बेलेग बे बेलेगलाय आरो ओमफ्राय बेनाव थांबावबाय ओमफ्राय थांनाय लोगो लोगो नोङो ससाननि नांदों ओमफ्राय गाज्रि मेगन नोजोर नांदों बिदि होनबाय ओमफ्य लोगो फुजा होनांगौ ससाननि माबा दाउ गोसोम बिदोंमोन दाउ गोसोम गैयालाबो जागोन दाउदैलाबो जागोन दे दाउ गोसोमखौ मोनाबा होनबाय ओमफ्राय बेयावनो दाउदै बिदों
दाउ गोसोमखौ बिदोंमोन ओमफ्राय दाउ गोसोमखौ मोनाबाबो दाउदैलाबो जागोन दे होनबाय दाउदै होबाय ओमफ्राय बे रौता टाउनावनो खरसखौ लायब्रबनानै फुजाखौ होबाय आच्छा नों फुजा होबाय फुजा होनायनि उनाव माबायदि जाखो बेनो बे माथो आथिङाबो बेलेग जालांबाय नों दिनैनो फैदों मोजाङानो जादों होनबाय ओमफ्राय आंथ' एसेबां मोजांखौ मोनथारासै खालि आं ओमफ्राय आं आब'नो खोन्थाना लाहरबाय आइनो खोन्थाना हरनासै अजानाव थांनायखौ आब' आं अजानाव थांदों होनबाय दाबो नोङो बेनि उनावहाय अजानाव थांबावगोन नामा ओहो थांला थांला बे सिखा लानानै नोंखौ दाननो होसोब्ला गिनानै अजानाव थांनो गोनबा थांला आङो थांला आरो नोंखौ आं थिनहरबा अजानाव थांब्ला आं थिननायखौ मानिगोन नामा थांला सोरबा फादार थिनब्लाबो दैमालुआनो थिनबा थां अजानाव हामगोन होनना बुङोब्ला मानिगोन ना मानिया मानिला आं थांला नोंखौ आन्दाज लानो आङो दायो दा नोङो आं बेखौल' सोंनोसै माने गोबांथार टेस्टिमनि होबावनांगौ दङ दा नोङो बाहाय बे सानथामनि हाबाफारि लानायाव नोंनि मोदोम आरो नोंनि जिउ बे माबादि मोनखो बेखौ आङो दा मोजां मोनदों मोजां मोननानै ओमफ्राय बै थाबिसखौ गानबोदोंमोन आङो आब'नो खोन्थाहरनायाव ओमफ्राय नों मा खोन्थाहरखो अजाया होनबाय ओइ ससाननिसो नांदोंमोननो ओमफ्राय गाज्रि मेगन नोजोरसो नांदोंमोननो होनबाय ओमफ्राय बे अजाया आङो 550नि थाबिस हरबाय आच्छा बे मेगन नोजोरा मानोखौ सिख्लांनानै नायदों नामा सोरबा गाज्रि नोजोरै नायदों होनबाय आंखौ आं जानायाव आंखौ गाज्रि नोजोरै नायनाया आंनि उदै सिङाव हाबहैदों बिसोरनि बे फोथायनाय अजाफोरनि ओमफ्राय ससाननि नांनाया बे आं थानो हायि उन्दुनो हायिया ससाननि नांनाय जाहैबाय ओमफ्राय थाबिसखौ हरबाय आङो आब'नो खोन्थाहरबाय आब' आइनो खोन्थाहरबाय आइया रायहरबाय आंखौ नों मोदायनिजों खावसे इसोरनिजों खावसे थांदों नों थाङोबा बेजोंनो थांबाय थादो नों थांनांला होनहरबाय आंखौ नोंनियाव आं दि बै नोंनाव फैगोन होनदोंमोन नालाय बेनाव थांनांला होनना रागा जोंहरबाय बैयावबो खावसे ओरैबो खावसे ओमफ्राय आङो बिदि बुंहरनाय लोगो लोगो थाबिसखौ हास'नानै अनाव सावबाय ओमफ्राय आं बेनो खोन्थाबाय बे आंखौ रागा जोंबाय नों आंखौ ओरैला ओरै खर' गरम खालामबाय थायो गरम खालामबाय थायो आच्छा बे थाबिसखौ गारहरनायाव नों दा मा दुखु मोनबाय ना दुखु मोनाखै आं दुखु मोनाखै बे ओरैबा ओरै माने आं दुखु रागा जोंनाया मा जादों माने आंखौ दसे दलद दोना ओरैबा ओरै टाउनाव आंथ' गारि सालायो नालाय आं गारि सालायो नालाय आं टाउनाव सहैबा लोगो लोगो फन फैयो आंखौ ओरैबायदि लिंलां एसेबा गोजौ गिदिर मानसिखौनो बोरै देबथिंबाय थाखो नोंलाय दा नोंनि फोथायनाया मा जिसुनियावसो आङो बे नोंखौ माला लोगो मोनो जाबाय थाबाय आं बिनाव थांलासो हामथारसिगोन आं माला लोगो मोनो जाबाय थाबाय नोंनि बे गासैबो बे हांसोथेन नागिरनो दा दंना गैला दा गैला दाख्लै मोनाखालिबो बेयाव फार्स्ट जाजेनखालि आङो थांनायाव एकदम मोनायाव उन्दुनो हाया थैसिगोन मोनबाय थाबाय ओमफ्राय मैयायो नों दि बुंदोंमोन गासैबो जों इसोरनिनोखा इसोरनो गथायजोबनांगौ थैबाबो थांबाबो होननायाव आं बेखौ गोसोआव लाबाय थाबाय मैया थांनानै मोजाङैनो उन्दुहाबाय दिनैसिमबो आरो बे खर'आ आंनि बिराद सानाया ओरै सालाय बे खर'आ दाख्लै मेलेमानो माबा ओरै गनजों थुना होनाय बायदि बेयाव सायो ओरै सायो ओमफ्राय आं उन्दुनानैल' थाबाय थानो लुबैयो बे दा सानायाबो गैला बे हांसरथेनायाबो गैला मेलेमा गजोबबाय नामा गैया जेबो गवाखै दा मोजाङैनो दं आरो दा मोजाङै दंना इसोरखौ फोथाय मानोना इसोर मावनो हायि जेबो गैया नों बिराद थैजानो गिथार ना बिराद थैजानो गिखायो माने आं दा गियासै आङो गियासै आं दा गियासै बुथारनो फैब्लाबो गिला रायजोफोर बेखौ दा इसोरनि आखायाव थैबाबो थांबाबो इसोरानो जोंखौ सोरजिखादों नालाय गन्दाय लानानै सिखालाव दानस' फैब्लाबो दानस' जागोन नों दा जेबो मोनला इसोरनि नामै आरो हौवानि थाखाय आङो बिबाय थायो दा हौवाया आंजों गिर्जायाव थानाया हरनै जाजेनबाय दे मोजां इसोरखौ हामबायो दा इसोरनि मोजां बिसोरनि थाखाय नै जोंना सासे आइ दं बियोबो गावखौ बियो थैनो बिराद गियो नाथाय बियो बै भुतफोरजों लांजानो गिनानै बिसोरनो मानो लांजानो नांगौबा आंनो मुलि होना थैनानै आंनि आइ आफानो फबथों होननानै बियो दाखालि मुलि जादोंमोन दा बेखौ दसे उनाव लानोसै नोंबो दा बियो बिराद थैनो गियो दा गिला आं बेनो साननाया आंहा हौवाखौ माने स्राङाव मोनफैबाथाय आं थैलाबो जेबो नंला बेनिखायनो लिरनाय दं जेसेना माने एक्सुअलि पेयार नर फर आइ एम उइथ इउ बे ओंथिया जादों गिनो नाङा आं नोंजों लोगोसे दं जिसुआ लोगोसे दं जिसु गैयाब्लासो जोङो इसोर गैयाब्लासो जों गिनाय फैयो ओंखायनो गिनो नांला इसोरा नोंखौ बोर होथों दे हामबाय दे आखाइ खबनानै दे